थिग बिदिनो जोंबो इसोरखौ गोसोखांनो थाखायसो बिनि महरखौहाय लानानै जेरै बाइबेलाव बुंखानाय बादि बिनि महरखौ लानानै साफायनानै जोङो मा खालामो जों गोसोखाङो नंगौ इसोरा बिदिमोन। खुलुमबाय। मोजां बेलासे। आंनि मुङा आर दैमारि। केथलिक हारिमु मिडिया गासै रायजो राजाफोरनिसिम गोदान रादाब लानानै फैयो। बिथां बारग' एक्स फालकनाव जों दिनैहाय कुइसन सोंनो फैदों। नैथि खेब बिथांनि मुङानो सुनिराम बरगयारी आरो गामिया मेरबांसुबा। जों दिनै बेनावहाय सोङो कुइसनखौहाय दि सेथियाव जों बेनावहाय सोंगोन आरो बे सोंनायनि फिननायखौ बिथाङा होगोन। दिनै जोङो सेथियाव सोङो सोरगोआव गोथारफोरा गोथाङै थायो होननानै गोबां दिनैहाय ख्रिस्टियान सुबुंफोरा बेखौहाय बुङो आरो बियो माबायदि थाहैयो आरो बेनि सैथोआ माबायदि बेखौहाय फोरमान होनो थाखाय बिथांखौ जोङो दिनैहाय बे समावहाय खावलायो। हामबाय बावहरग्रोनाय थाबाय गिबियावनो। सोरगोआवदि गोथारफ्रा गोथाङै थायो बिनि फोरमान गोबां दङ। जाय इसोरखौ खुलुमनानै इसोरखौ मानिनानै इसोरनि हुदा बादि गासैबो बोसोनफोरखौ फालिनानै बिनि खामानिफोरखौ मावनानै थैनायनि उनाव बिसोरनि जिउफ्रा गोथां थायो। जों नायदो गोथार मुर्तिनि 17 एकनिफ्राय 8 फरायबा जों मिथिनो हायो जिसुनि महर सोलायनाय। जेब्ला पितर जाकब आरो जहनखौ लानानै बे गोजौ हाजोआव थांदोंमोन, बे समावहाय जिसुआ बे गावनि महरखौ सोलायदों। ओरैबायदि सोलायदों माने बिनि महरखौ रावबो नायनो हायाखै। बिनि सेलाफ्राबो खुग्लुबनानै थादों। ओरैबायदि गुफुरमोन, रावबो बिदि गुफुर जानो हायाखै। आरो बिनि उनाव जिसुजों लोगोसे रायलायनाय नुदों मसे आरो इलियाखौ। नायदो जिसुआ जाबाय मैया दाखालिनि, नाथाय मसे आरो इलिया गोजाम रदायाव जों फरायबा मिथिनो हायो। दिनै बिसोरो इलिया 2 राजा 2:11 पदआव जों नुनो मोनो। बे गोबां इसोरनि खामानिफोरखौ मावनानै दिनै बे गोथाङैनो बियो सोरगोआव थांदों। अरनि रडजों इसोरानो बेखौ गोथाङै लांदों। बिनि उनावहाय दिनै बे गोदान रदायावबो जों नुनो मोनबावबाय दिनै जिसुनि महर सोलायनायाव जों मसेखौ बे गोथाङैनो दङ। बिनि उनाव मसेयाबो दिनै हुदा बिजाब सारियाव जों फरायबा मिथिनो मोनो 1निफ्राय फरायबा गोबां बे इसोरनि बोसोनफोरखौ मानिदोंमोन। बियो इजराइल जातिफोरखौबो फाराव राजानिफ्राय दैखोबोनो थाखाय इसोरा बेखौ गोबां लावथिनि गोहोजों बोर होदोंमोन। बेखौ मसेयाबो नेवसियालासिनो दिनै इसोरनि थिननायखौ गावनि फिसा इजराइल जातिफोरखौ इसोरा मसेखौहाय लाबोहोदों। नाथाय मसेया बुंदोंमोन आं दिनै सासे उन्दै गथ', आंनि रायलायनाया थथ्ला, आं माबोरै लाबोनो हानो होनदोंमोन। नाथाय इसोरा गोबां बिनो लावथिनि गोहोजों लावथिखौ होनायजों बे गोहो होनायजों बियो फाराव राजानिफ्राय गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों इजराइल जातिफोरखौ लाबोदों। मानो लाबोहोदों बिनि गोबां ओंथि दङ। बेवहाय दिनै इसोरा इजराइल जातिफोरखौ अनोमोन। इजराइल जातिफोरखौ अननायनि ओंथिया बेनोनो गावखौ खुलुमनो थाखाय मान होनो थाखाय हुदाफोरखौ लानानै। बेखायनो बे फाराव राजानि थानाय समाव इसोरखौ खुलुमनो होआखैमोन आरो मोदाइफोरखौ खुलुमहोयोमोन। गोबां खस्थ' खालामनानै खामानि मावहोनो जाहोदोंमोन। नाथाय इसोरा बेखौ मिथिनानै मसेखौ सायख'नानै फाराव राजानिफ्राय गोबां दुखु खस्थ'निफ्राय लाबोनानै गावखौ खुलुमनो थाखाय बियो
लाबोफिनदों इसोरा। बेखौबो जोङो मसीनि ओंथिखौबो जों बेखौ फरायबा मिथिनो हायो। आरो गोथार मार्कुसनि 9:2 10 पदआवबो जिसुनि महर सोलायनायखौ नुनो हायो। बेनि उनावहाय आरो गोथाङै थानाय गोबां दङ। जेरै हमना ला लुकासनि 16:19-31 पदआव गोनां गेदेर आरो लासार सासे गोनां गेदेर मानसि दंमोन। बियो गाननाय जोमनायजों जोंथा माथा सानफ्रोमबो बियो समायना रमायना गावनि राजमहलाव थायोमोन आरो गोबां बेहा रंजानाय दंमोन। नाथाय बेनि न' लांगोनायावनो सासे लासार होननाय गाराय गोनां बेन गारायजों बुंफबनाय सासे बिबायारि दंमोन। बियो सानदोंमोन बे गोनां गिदिरनि जानाय लोंनाय गुन्द्रा गुन्द्रिफ्रा गोग्लैयोब्ला बेखौ जानानैनो बियो उदै सुफुंनो होननानै बे सानदोंमोन थादोंमोन। नाथाय बियो बेरा जानायफ्रा जेबो मोनजानाय आरो मोननो हायाखै। जेब्ला बे लासारा थैयो अब्ला बेखौ सोरगोनि आरफआ बेखौहाय आब्राहामनि फेन्दायाव सोरगोआव बेखौ दोनहैयो। बेनि उनाव जेब्ला गोनां गेदेराबो थैनानै थाङो अब्ला बियो मा नुबाय, बियो ओरैबायदि जायगाखौ मोनहैबाय जाय जायगाया बिनि थाखाय मोजां नङा। नरकआवहाय बे थाहैनो गोनां जाबाय। आइखां बायखां दै गांनाय ओंखाम खुयनायजों बियो ओरैबायदि मेंनाय मोनबाय। जेब्ला बियो गोजौआवहाय नायगिदावो अब्ला लासारखौ नुबाय आब्राहामजों बामजानाय। अब्ला बुंबाय, अ आफा आब्राहाम, नों लासारखौ आंनो थिनहरदो, बिनि आसियाव दै सोमब्रनानै आंनि खुगायाव दौफैनाय बायदि। मानोना आं जि जायगायाव दं बे आइखां बायखां जायगायाव थानो हायै दै गांनाय ओंखाम खुयनाय आं दङ, नोङो अननानै थिनहरदो होनबाय। अब्ला आब्राहामा बुंबाय, नोङो जि मोननांगौखौ हादरावनो मोनखाबाय, नों दा नोंहाबो जेबो बाहागो गैया होनना बुंबाय। अब्ला आरो बुंबावबाय, नङा बिदिब्ला बेखौ थिनहरदो आंनि आफानाव, आंहा बिदा फंबाय, आंहा फंबायफोर 7 दङ, जाहाथे बिसोरो थैनायनि उनाव बिसोरो मालाबाबो बे जायगायावहाय मोनफैयै बादि होननानै। अब्ला बुंबाय, दिनै आब्राहामा बुंबायना, गोथैफोरखौ गोबां नाबिफोर मसी आरो नाबिफोर बिसोरखौ बुंगोन, नाथाय बिसोरनि बाथ्राफोरखौनो लागोन होनना बुंबाय। अब्ला बुंबाय, नङा, थैनायनिफ्राय सिखांफिननानै जुदि खिन्थायोबा बियो बेखौ फोथायसिनो होनना बुङो। नाथाय बुंबाय, फोथायनानैबो गोबां नाबिफोर दंमोन, गोबां नाबिफोर मसीमोन खिन्थाग्रा दंमोन, नाथाय बिसोरनिखौनो लायाखै। थैनायनिफ्राय थांखांफिनना थांब्लाबो बिसोर लानाय नङा होननानै। अब्लाबो बियो ओरैबादि खावलायदोंमोन, माने गावनि बाथ्राफोरखौ लाजानो लुबैदोंमोन। नाथाय बुंदों, नङा, जों नोंनिसिम थांनो हाया। सोरगो आरो नरकआ ओरैबादि मोनसे फाराग दं, ग्रं ग्रं हाखर दं, जोंबो नोंनाव थांनो हाया, नोंबो जोंनाव फैनो हाया होननानै बिदिनो जों गोनां गेदेर आरो लासारजों आरफजों आब्राहामजों रायलायनाय जों बिदि नुनो हायो। अब्ला जों बिनिफ्राय मिथिनो हायो, जाय सुबुंफ्रा इसोरनि खामानि मावनानै इसोरनि बोसोनफोरखौ लानानै दिनै सुबुं माहारिफ्रा इसोरखौ फोथायनानै जुदि गोथाङै सोरगोआव थांनो हायोबा निस्सय थैब्लाबो बियो गोथाङै थायो होननानै जोंनो इसोरनि गाहाम बाथ्राया जोंखौ फोरमायनानै जोंखौ खिन्थायो। बेनिफ्राय जों मिथिनो हायोदि गोथां इसोरबादि मानसियाबो जुदि गोथार जानो हायोबा गोथाङै थायो होननानै मिथिनो हायो। बे समाव जों सोंबावो नैथि खेबावहाय कुइसनावहाय, गुबुन जिसु ख्रिस्ट'खौ फोथायारिफोरा दिनैहाय केथ'लिक धोरोमखौ जिसु ख्रिस्ट' फोथायारिखौ गोबांनो मुर्ति खुलुमग्राफोर होननानै बुङो। बिनि सायावहाय नोङो मा फिननाय होनो हागोन? फिननाया बेनो, गाहाम जोंनि बे बुहुमाव गोबां खृष्टानफोर दङ, मोदाय खुलुमग्राफोरबो दङ, नाथाय बिनि गेजेराव जोंनि काथलिक मण्डलिया दिनै सेथि दाजाजेननाय
जिसुजों दाजाजेननाय बे मोनसे गोगोम अन्थाइनि सायाव लुनाय गिर्जा न'। नाथाय बिनि अनगायैबो जों दा गुबुन गुबुन गोबां फोथायारिफोर जों नुनो मोनो, जिसुखौ खुलुमग्राफोर। दिनै जोङो केथलिक धोरोमारिफोरखौ जों गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोरा खायसे बुङो केथलिकफोरा मुर्ति खुलुमो होननानै। नाथाय जोङो दिनै मुर्तिखौ खुलुमा, जिसुनि मुर्तिखौ जों खुलुमा, मारियानि मुर्तिखौ जों खुलुमा। मानो होनोब्ला जों दिनै बिसोरखौ गोसोखांनो थाखायसो बे महरखौ लानानै जों इसोरखौ सिबियो। नङाबा जों मिथिनो हाया इसोरा माबादिमोन। जुदि जों बे जिसुनि बा मारियानि बा गोथारफोरनि जुदि महरफोरखौ दोननानै जों खुलुमामोनबा बा फोथायामोनब्ला जानो हागौ जोंनि फोथायनाया आन्दासैसो इसोरखौ खुलुमनाय जागौमोन। नायदो 1 करन्थिया 15:47 49 लिरनाय दङ। आदम हेवाखौहाय हाजों दादों, इसोरा हाजोंसो दाखादों। उनाव गावनि गोथां हांखौ सोनानै बे मानसि महर दादों। बेखायनो ओरैबादि बुंदों ना, सिगांनि मानसिया हानिफ्राय, हानि गुबुन मानसिया नख्रांनिफ्राय। हानि बादि हानिफ्राबो आरो नख्रांनि बादि नख्रांनिफ्राबो। आरो जोङो हानि मुसुखा लायोमोन बादि जोङो नख्रांनि मुसुखाखौ लानि। जों जेरै मानसि महर दानानै जों जेरै गावनि महरखौ जेरैबादि लाबाय, बिदिनो जोंबो सोरगोनि मुसुखाखौ लानि। बेनि ओंथियानो जाबाय दिनै सोरगोआव सोर थायो? इसोर थायो, गोथां इसोर। बिनि महरखौ लानि होननानै दिनै 1 करन्थिया 15:47 फरायबा जों गुबैयै मिथिनो हायो। हमना लादो जों दिनै धोरोमनि बेलायाव दोनथ'दो। दिनै जों मानो गावखौ मानो साफायो? जों गुबुनखौ मानो साफायो? मानि थाखाय साफायो? माने उनावहाय बेखौ नायनो थाखाय आंनि गथ'आ माबायदिमोन, आंनि बिसिया माबायदिमोन, आंनि महरा माबायदिमोन, जाहाथे उनाव गोसोखांनो थाखाय जोंनि बे फट'खौसो लानाय जायो। नाथाय जों बे फट'फोरखौ उनाव मा खालामो? जों आलायनानै दोनो बा एलबामफ्राव दोनो नायनो थाखाय, गोसोखांनो थाखाय। थिग बिदिनो जोंबो इसोरखौ गोसोखांनो थाखायसो बिनि महरखौहाय लानानै, जेरै बाइबेलाव बुंखानाय बादि बिनि महरखौ लानानै साफायनानै जोङो मा खालामो? जों गोसोखाङो, नंगौ इसोरा बिदिमोन, जिसु ख्रिस्ट'आ बिदिमोन, बिफा इसोरा बिदिमोन, बाइ मारिनि महरा बिदिमोन होननानै जों गोसोखाङो। बिदिनो जों मानसि सुबुं माहारिफ्राबो गाव गावनि गथ'फोरखौ, बिमा बिफाफोरखौ, गुबुन गुबुन हाबा जानाय गुबुन गुबुन मानसिफोरखौ लानानै साफायोमोन नायनो थाखाय। नाथाय बेखौ जों खुलुमनाय जाया, माने गोसोखांनानैसो जोङो इसोरखौ जों मोननो हायो माबायदिमोन महरा। नाथाय जुदि जों महर नुवामोनब्ला बे संसाराव गोबां फोथायारिफोर दं, गोबां सुबुंनि साननाय मथे गोबां इसोर दङ। सोरबा मोदाय दावदायखौ खुलुमो, सोरबा राम सिताखौ खुलुमो, सोरबा कालिखौ फुजायो, गुबुन गुबुन बिदिनो धोरोमखौ लानानै फुजियो। नाथाय जों महरखौ नुवाबा जों माबोरै फुजिनो? जोंनि ख्रिस्टान ससाइटिनो बा जोंनि केथलिक मन्दिरनो नोंथारगौ इसोरानो बेनोमोन, जिसुआ बेनोमोन होननानै बिनि महरखौ लानानैसो जों गोसोखांनानै इसोरखौ जों मान होयो, बाख्नायो आरो सिबियो। थामथि कुइसनाव जोङो सोङो, ख्रिस्टियानफोरा गोबां बुङो इसोरा स्रां आरो दाउसेन दाउला, जिब जुन्थु, गोबां बिफां लाइफां बुहुमखौहाय सोरजिदोंमोन मोजाङैनो। बे समावहाय जोबथायावहाय मानसिखौ मा खारनाव दाखो? दा बे समाव जोङो सोङो, ख्रिस्टानफोरनि सुबुंफोरनि फिननायखौ जोंनो नांगौ बे समावहाय। हामबाय होनाय थाबाय सोंनायनि थाखाय। दिनै इसोरा जागायजेननायाव जों गाहाम बाइबेलखौ फरायबा जों मिथिनो हायो। जागायजेननायाव दिनै बे संसारखौ दाखांनायनि उनाव जों मिथिगौ संसाराव मा दं मा गैया। गोबां बाइबेल फरायग्राफ्रा, इसोरखौ सिबिग्राफ्रा, बिसोर बाइबेल फरायग्राफ्रा मिथियो। बुहुमखौ सोरजिजोबखांनायनि उनाव
बे संसाराव जे दंखौ सोरजिखांनायनि उनाव दिनै इसोरा बिराद रंजानाय मोन्दों। सान हर हाथरखि हाला दैमा दैसा हाजो हाला दाउसेन दाउला गासैखौबो बानायखांनायनि उनाव समायना रमायना बे नुबाय। नाथाय बे जायगाखौ नेनो थाखाय बा बे जायगायाव थानो थाखाय दिनै इसोरा सानखांबाय बियो मानसि महरै बियो सासे मुर्ति दानानै गावनि गोथां हांखोनि बे सोनानै मानसि दादों। आरो बिनि उनाव बे सानबाय मानोना बिहा लोगो गैयामोन, बियो हारसिं थानाया मोजां नङा होननानै बियो सासे आइजोबो बिनि बेगें खामिहारा बख'नानै मुर्ति दानानै गावनि गोथां हांखौ सोनानै बियो हिन्जाव महरै हेवा मुंखौ बे दाबाय। आदम हेवा बिसोर सानैखौ दाबाय। नाथाय बेखौ दानायनि ओंथिया गोबां दं। जानो हागौ आंनि बुंनाया बहाय गोरोन्थिबो जानो हागौ आरो बुंजोबनोबो हायाबो जानो हागौ। दिनै आं बेखौल' बुंनो सानदों, दिनै इसोरा मानसिखौ दानायनि ओंथियानो जाबाय दिनै हौवा आरो हिन्जाव दाबाय। हौवा हिन्जाव दानानै बे संसारावहाय गोबां फोलेर बांहोनो थाखाय दिनै इसोरा मोनसे आसा दंमोन। आसा खालामनानै हौवा हिन्जावखौ दादों। आरो बिनि जोलैफ्रानो दिनै इसोरखौ गोसोखांनो थाखाय बा मान होनो थाखाय दिनै गावखौ गोसोखांनो थाखाय खुलुमनो थाखाय गावनि हुदाफोरखौ मानिनो थाखाय दिनै बे संसाराव आदम आरो हेवाखौ दानायनि ओंथिया बेनो। गोबां सुबुंफ्रा बिदिनो हाजार हाजार सानख'नो हायै बे बुहुमाव एरबाय। नाथाय दिनै गोबां सुबुं माहारिफ्रा गुबुन गुबुन जाथि जानानै धोरोम लानानै दिनै इसोरखौ बावबाय। नाथाय इसोरा मानो दादोंमोन? हमना लादो इसोरा दानायनि ओंथियानो जाबाय दिनै बे बुहुमाव सुबुं माहारिया एरनानै गावखौ मान होनो थाखाय गावनि बोसोनखौ मानिनो थाखाय दिनै इसोरा दादोंमोन। हुदा बिजाब 10 अध्यायखौ फरायबा जों मिथिनो हायो 12निफ्राय 22सिम। दिनै इसोरा मानि थाखाय बे सुबुं माहारिखौ दाखो बेनि ओंथियानो बेवहाय रोखा रोखा लिरनाय दङ। दिनै गावनि होनाय हुदा नियमफोरखौ मसिनो जि 10 आज्ञा होदोंमोन बे 10 आज्ञाखौ लानानै गावखौ फोथायहोनो मानिहोनो गावखौ खुलुमनो दिनै इसोरानो होदोंमोन। बेनि उनाव गावखौ मान खालामनो थाखाय गावनि गोसोखौ रंजाहोनो थाखाय खुसि जाहोनो थाखाय मानो होनब्ला दिनै संसार दाजेननायनिफ्राय सोरगोखौ बानायखानाय जायगा दंखायोमोन, नरकआबो बानायखानाय दंमोन। गावखौ फोथायारिफोरखौ दिनै बै सोरगो रायजोआव लांनो थाखाय इसोरा दिनै गावनि फिसाफोरखौ गोबां एरहोदोंमोन जाहाथे बे जायगायावहाय थाहैनो हानाय बायदि। दिनै सुबुं माहारिफोरखौ दिनै ओरैनो दायाखै, ओरैनो एरहोआखै। गावखौ खुलुमनानै गावनि बोसोनफोरखौ मानिनानै फोथायहोनानै दिनै बै सोरगो रायजोखौ साफ्रोमबो सुबुं माहारिफ्रा आवग्रिहैनो मोन्थों होननानैसो इसोरा दिनै आदम हेवाखौ फार्स्टआवहाय सोरजिनायजों लोगोसे बिनि फिरि फिरि फिसाफ्राबो जाहाथे बे जायगाखौ सोरगो रायजोखौ आवग्रिनो हायो बेखौ लानानै बे मिजिंखौ लानानै इसोरा मा खालामदोंमोन जे सुबुं माहारिखौ दादोंमोन। इसोरनि साननाया बेनो। गोजोननाय थाबाय नोंनिसिम।